रंजालि बैसागुनि बोथोरखौ लोब्बा लानानै बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोङो बेयाव रंजालि बैसागु फोरबो खुंदों। बे खुंनाया दिनै फैयै फैयै बेंटल दख'रा बर' हारिमु आफादा 35थि जाबाय, 35थि बोसोर आगानाव सफैबाय। दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा गोबां रोखोमनि आयदा लादों। बेयाव गेलेनाय दङ, लोगोसे लांदां बैसागु मोसानाय दङ, बेजों लोगोसे मोनाबिलि जे देंखो रोजाबगोन जोंहा फुंबिलि बसुमतारी आइजो, बिथाङा मोनानि देंखो बेयाव रोजाबफैगोन। बेजों लोगोसे बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि बेंटल दख'रा बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय गासिबो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जे बाहागो लाफैनो थाखाय आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों जे मोसाग्लांनाय जे मोसानाय बादायनाय बैसागु लांदां बैसागुआव जोंहा कम्पिटिसन हिसाबै बादायलायनाय हिसाबै जोंहा होनो आखायाव लादों। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो सिगाङावनो फोरमायहरखादों जे जोङो देग्लाय लांदां बैसागु खुंनायाव एसेबाबो नायथावथाव एसेबां हरनो हायाबाबो जोङो फिसा फिसा बान्था हरगोन बिथांमोननो फार्स्ट सेकेन्ड थार्ड हिसाबै। जोंहा जाजेस बिथांमोनखौबो हांख्रायनानै लाबोखादों। बेजों लोगोसे जोङो गोबां गेलेनायनि आयदाखौबो लागोन, बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय बेखौबो लागोन। बेजों लोगोसे जोङो जेसेबांनाखि उन्दैसा आरो गथ'साफोर दङ जोंनि बेंटल दख'रा बर' हारिमु आफादनि सिङाव, बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो बयखौबो दिनैनि बे रादाबनि गेजेरजों फोरमायहरनो लुबैदों। लोगोसे सोर सोर आलासि फैगोन? लोगोसे जोंहा बेयाव दङ लांदां बैसागुखौ बेखेवगोन जोंहा थाम्फै दांग्रा आदा, बेजों लोगोसे थुनलाइयारि आयदाखौ बेखेवगोन हिसाबै जोंहा बेंटल एमभि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार सार केनेडि बसुमतारी सार दंफैयो। बेजों लोगोसे गोबां आलासिफोर दंफाबावो, बेजों लोगोसे गामिनि दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे गावबुरा बिथांमोनहा जोंजों हाजासे मदद होफैदों बिथांमोना। दा बे समाव बिथांमोनहा अलरेडि सिगाङावनो सफैखानानै दंजोबखासै। दा जोङो बेखौल' दसे सम नेनानै जोङो दान्दिसेनि उनावनो जोङो लांदां बैसागुखौ बेखेवनो आखायाव लाबाय। बेजों लोगोसे जोङो जे मोनाबिलि देंखो, बे मोनाबिलि देंखोआव बयखौबो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय।